दिनै 2 अक्ट'बर आरो हादोरनि बिफा गेदेमा महात्मा गान्धीनि गोथार जोनोम सान दिनैनि सानजों लोब्बा लाखिनानैनो गान्धी जयन्ती फालिनायजों लोगोसे बाक्सानि मानास माहारियारि हाग्रामानि नैथि गेटखौ बेखेवनानै होनाय जाबाय। दिनैनि बे मेहेरगोनां हाबाफारिखौ बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा मावफुंनानै होयो। थांनाय गोलाव समनिफ्रायनो मानास हाग्रामाखौ दावबायारि बिथांमोननि थाखाय बन्द' खालामनानै दोनथ'नाय जादोंमोन। नाथाय दिनै बिटिआरनि हाग्रा बिफाना गान्धी जयन्ती सानजों लोब्बा लाखिनानै दावबायारि बिथांमोननि थाखाय बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि आखाइजों बेखेवनानै होनाय जायो। आरो दिनैनि बे हाबाफारियाव बर' हारिमुनि दामनाय देनायजों मानास माहारियारि हाग्रामानि साखाथियाव मेहेरगोनां हाबाफारिया जानानै थाङो। लोगोसे दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बिटिआरनि माहारियारि हाग्रामाखौ जौगाहोनायनि खामानि मावगोनखौबो फोरमायो। मानास बेखेवदों बिनि गुबै थांखियानो जों दिनै 2 अक्ट'बर जेराव गान्धी जयन्ती सान बेजों जों लोब्बा लाखिनानै दिनै बन्यप्रानि हप्ताबो दं, ओंखायनो बेखौ लोब्बा लाखिनानै जोङो दिनै अपेनिं खालामदों। आरो बेनि थांखियानो जादों गान्धीया प्रिथिबियाव फिस गायसननो नागिरदोंमोन महात्मा गान्धीया, आरो जोंबो बर'लेण्डआव फिस गायसननो हाबाय। फिसखौ जेराव बिथां जोंनि चिफ मानगिरि प्रमद बर'आ जोंनि बर'लेण्डखौ फिस मोनसे लेन्ड हिसाबै डिक्लेयार खालामदों। जोंबो बे फिसजों सोमोन्दो लाखिनानैनो जोंनि मानास नेसनेल पार्कनि गेजेरजों जोंनि इक'नमि बेकबना जेन टुरिस्टफोरनि सायाव सोनारो बा टुरिजिम सेक्टरनिफ्राय जों लाबोनो हायो, बे नोजोर बोनानैनो जों दा अपेनिं खालामनाय दं। बुङाखै सांग्रां गैया होननानै, सांग्रां बहुद दङ। जाय सांग्रां थानायनि थाखायनो जों मानासखौ बासायनो हादों, आरो सांग्रां गैयाबा जों बासायनो हानाय नङामोन। आरो जोंहा सोलोंनो गोनां दङ। गोबां साखाथि फाखाथिनि मानसिफ्रा बे हालामनि बर'फोरनिफ्राय, बे हालामनि गुबुन गुबुन जाथिफोरनिफ्राय सोलोंनो गोनां दङ। जायनि जाहोनाव मेन पावारा खमब्लाबो जोङो फरेस्ट डिपार्टमेन्टआ मानासखौ मोजाङैनो माने रोहो खालामना लाखिनो हादों। बेनिखायनो जोंहा सोलोंनो गोनां दङ। খুব ভাল খবৰ আমাৰ কাৰণে, কাৰণ মানসটো এটা বিশ্ব ঐতিহ্য স্থান। গোটেই ভাৰততে, গোটেই পৃথিৱীতে মানসৰ নাম আছে। আৰু মানস বুলি ক'লে বহুতে ভয়ে খায়, আৰু যিহেতু টুৰিজিমৰ কাৰণে মুকলি হৈছে, এইটো খুবেই ভাল খবৰ। আমি সকলোকে আজি আপোনালোকৰ থ্ৰুদি সকলোকে ইনভাইট কৰিছোঁ যাতে মানুহে আহক। মানসৰ জৈৱ বৈচিত্ৰতা আৰু বড়ো কালচাৰ পটভূমিৰ কাষত থকা মানুহবিলাকৰ যিখিনি কালচাৰ সংস্কৃতি, সেইবিলাক যাতে বাহিৰৰ মানুহে চায়। আমাৰ ফালৰ পৰা আমি ধৰক আজি 2005 চনৰ পৰাই যথেষ্ট কাম কৰি আছোঁ। আমি পাৰ্কৰ লগত লগ হৈ ৰিচাৰ্চৰ গৱেষণাৰ ওপৰত কাম কৰিছোঁ, টাইগাৰৰ ওপৰত কাম কৰিছোঁ, এলিফেণ্টৰ ওপৰত কৰিছোঁ, বেংগল ফৰিকান, পিকমি হওক, সেইবিলাকৰ ওপৰত কাম কৰা হৈছে। তাৰোপৰি গাঁৱৰ মানুহৰ যাতে উন্নতি হয়, সেইবিলাকৰ কাৰণে আমি লাইভলিহুডৰ পদক্ষেপ লৈছোঁ। তাৰপিছত আমি যাতে মানুহক আৰু সচেতন কৰিব পাৰোঁ, আমি কিছুমান এডুকেশ্যন বনাওঁ, থিয়েটাৰ কৰিছোঁ। এতিয়াৰ এখন ৰিচেণ্ট আমি কৰিছিলোঁ মানস আৰু মানুহ বুলি এখন চিনেমা বনাইছিলোঁ। সেইখন মই আপোনালোকক জনাব পাৰি সুখী হ'ম যে 2020 চনত সেইখন বেষ্ট এনভাইৰনমেণ্ট ফিল্ম এৱাৰ্ড পাইছে, আৰু মই পৰহি প্ৰেছিডেণ্টে এইটো এৱাৰ্ড দিছে। এইটো মানস আৰু মানুহ, এইটো আমি মানসৰ যিখিনি জীৱ বৈচিত্ৰতা আৰু তাৰ লগত বড়ো ভূমিৰ যিখিনি সংস্কৃতি কালচাৰ আৰম্ভ কৰি ডঙৰ পৰা আৰম্ভ কৰি বাথৌ পূজাৰ পৰা আৰম্ভ কৰি, আৰু সেইবিলাকে কেনেকুৱা কৰি আমাৰ মানস সংৰক্ষণত সহায় কৰিছে, এইবিলাক আমি দাঙি ধৰিছোঁ গোটেই পৃথিৱীৰ আগত। মানস আমাৰ কাৰণে এটা ডাঙৰ গৌৰৱ। আমি মানস আমাৰ কাৰণে পৰিচয়, আৰু মানসে আমাক বচাব। মানসে আমাক হয়তো ভৱিষ্যতে খাদ্য, পানী, বতাহ আমি সকলোৱে মানসৰ পৰা পাম, আৰু ইনক্লুডিং আমাৰ ইকনমি। আমি মানসখনক যদি বচাই ৰাখোঁ, ভৱিষ্যতে আমাৰ অহা দিনবিলাকৰ কাৰণে ভাল হ'ব, আৰু ৰাইজৰো উন্নতি হ'ব। মানস অপেনিঙত কোনে আহিছে? এতিয়া মানস অপেনিঙত আজি আমাৰ EM ডাঙৰীয়া ৰঞ্জিত মুছাহাৰী নিজেই তেওঁ আছে। মই খুব ভাল পাইছোঁ তেওঁ অপেনিং কৰা। তাৰপিছত ভূটানৰ পানবাঙৰ CSDO আছে, মানসৰ ফিল্ড ডাইৰেক্টৰ আছে, মানসৰ সকলোবিলাক আছে, NGOবিলাক আছে, গাঁৱৰ দাঁতিকাষৰীয়া মানুহ আহিছে। সকলো আগবাঢ়ি অহাটো এটা ভাল লক্ষণ। টুৰিষ্টকতো মানসটো ক'ব গ'লে হয়তো কাজিৰঙাৰ দৰে ইয়াতে জন্তু দেখা নাপাবও পাৰে, কিন্তু মানসৰ যিটো চিনিক বিউটি সেইটোৱে দেখাত খুব ভাল। আৰু যিবিলাক জীৱ জন্তু আছে, খুব দেখা নোপোৱা, বেলেগত দেখা নোপোৱা জীৱ জন্তু আছে, যেনে উলুমৰীয়ে হওক বা ধৰক হিস্পি দেয়াৰে হওক, দল হৰিণে হওক, সেইবিলাক চাবৰ কাৰণে মানুহ আহিব লাগে।
बाक्सा जिल्ला खख्लाबारि हजुआ सकनि के रडजों थांनाय लामायाव थानाय एमबी रिफाइनिं हाउसआव मबाइल ग्लास गावनायखौ गोरलैयैनो फाहामनो हानाय गोदान OCA मेसिन लानानै फैदों। नोंथांमोना खम बेसेनावनो गाव गावनि मबाइल ग्लास बायनायखौ एमबी रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। मबाइल ग्लास बायनायखौ फाहामनायजों लोगोसे मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागो आरो बायदि रोखोमनि मबाइलनि गाज्रि जानायखौ बे एमबी रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। बायदि रोखोमनि मबाइल ग्लास, मबाइल टेम्पार, मबाइल चार्ज, हेडफोन, पेन ड्राइव, मेम'रि आरो मबाइल बेटारि, कम्पिउटार, माउस, कम्पिउटार कीबोर्ड आरो मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागोफोरखौ मोननो हागोन। एमबी रिफाइनिं हाउसआव फोरमायनाय बायदिब्ला दासान्दिनिफ्राय लानानै फैगौ दिवालीसिम डिसकाउन्ट होगासिनो। मख'नो गोनांदि एमबी रिफाइनिं हाउसआव गुबुन हादोर एबा भुटान हादरनिफ्राय माखासे सुबुंफोराबो बायदि रोखोमनि मबाइलफोरखौ फाहामथाय होफैयो। आबुं मोनथिनो थाखाय 8471972412 नङाब्ला 7002741465 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन। सम फुंनि 8:30 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 8:30 रिंगासिम।